वेलकम टू आवर गोरनै चेनेल स' दिनै जोङो 3.2 नि 3 नाम्बारखौ सोलोंगोन 3 नाम्बाराव सोंदों खोरजायै आरो खोरजानाय स' खोरजानाय आरो खोरजायै सोलोंनो थाङोबा जों माखौ होनो बेखौ एसे सावरायनोसै जोङो दा जों बेखौ होनोब्ला जुदि खोरजानाय जायोब्ला मा जानांगोन खोरजानाय जायोबा मा जानांगोन इयो मास्ट बी जायखिजाया आरो माने दानस'लायनाय आरो मोनसे मा जानांगोन नांजाबलायनाय जुदि बिसोर मोननैनि जायखिजाया मोनसे जाबानो जोंना मा जागोन खोरजानाय आरो दानस'लायनायखौ मागोदै दिहुनो नांजाबलायनायखौ मागोदै नायो बेखौ जों आगोलनि भिडिअ सावरायखानाय जादों आरो जुदि आगोलनि भिडिअखौ जाय सोद्रोमाफोरा बा फरायसाफोरा नायाखै बेखौ नायना लाबानो जाबाय नायनानै सोलोंना लाबानो जाबाय दानस'लायो आरो नांजाबलायो माला जों बेखौ मागोदै चेक खालामोमोन दा बिसोर मोननैया जायोब्ला जायखिजाया नैबे जाबाबो बे जाबाबो जोंना मा जागोन खोरजानाय जागोन आरो खोरजायै माने मा जागोन जोंना बियो लिक जानाय जुदि हांखो मोननैया जुदि लिक जायोबा बे मा जागोन खोरजायै होमबानिया जों दा चेक खालामनांगोन जे मोननै हांखोखौ जों चेक खालामनांगोन दानस'लायना नांजाबलायना लिक जायो जुदि लिक जाबा बेखौ मा लिरनो हागोन जोङो खोरजानाय आरो नांजाबलायबा मा जागोन खोरजानाय दानस'लायबाबो मा जागोन जोंना खोरजानाय थ' बिदिब्ला नायनोसै 3.2 नि 3 नाम्बारखौ जोंना कुइसन दङ 3 नि 1 दङ 3x plus 2y equal to 5 आरो मोनसेया दङ 2x minus 3y equal to 7 निखौ नायनोसै दा a equal to बेसेबां a1 equal to 2 b1 equal to 2 बाट निउ जों साजायना लिरनांगोन दा निखौ साजायना लिरनोसै मा जागोन माने बिया माने माथिं थानांगोन जोंनिया बिया नै सिगांथिं थानांगोन माने जुदि बिया नैथिं सिया जुदि नैथिं होना थायोबा नैथिं लाबोना लानांगोन जोङो 3x निखौ लाबोना लानोसै दा 2y लाबा मा जागोन माइनास 5 इक्वल टु 0 थिग बिदिनो नैखौबो लाना लानोसै 2x माइनास 3y माइनास 7 इक्वल टु 0 जुदि नोंथांमोना जुदि बेखौ जुदि मिन्थिखायोब्ला बिदि थाबा माइनास जायोना मिन्थिखायोबा लाबोना लायालासिनो खालामबाबो जायो आरो जुदि गोदानबा लाबोना लाबा एसे सुबिदा जायो नायनाव सिगोल जा मा जागोन माइनास 5 सरि नैबे c1 जागोन a2 इक्वल टु मा जागोन दा a2 इक्वल टु नैबे जाबाय 2 b2 इक्वल टु माइनास 3 ओमफ्राय c2 इक्वल टु मा जागोन जोंना माइनास 7 देयरफर चेक खालामदो a1 बाय a2 इक्वल बाय जागोन a1 आ जोङो 2 b1 आ जोङो 2 इक्वल टु दानसाबा मा जागोन 1 जाबाय b1 बाय b2 मा जागोन जोंना 2 बाय माइनास 3 दा नैखौ जों चेक खालामनो दरकार गैला मानोना जोंना a1 बाय a2 जों आरो b1 बाय b2 जों जोंना मा असमान मोनो माने समान नङा देयरफर मा लिरनो हागोन जोंना a1 बाय a2 इक्वल टु डाज नट इक्वल टु b1 बाय b2 दा नैबे जाबा जोंनिया मा जायोमोन बिदि जाबा जोंनिया मा जायोमोन नैदि जाबा आगोलनि भिडिअ सावरायखानाय दोङो नोंथांमोना जुदि सोरबाबा नायाखैबा आगोलनि भिडिअखौ नायना ला नैनि आगोलनि भिडिअखौ दा नैदि जायोबा जोंना मा जायोमोन जोंना इदि जायोबा दानस'लायो आरो दानस'लायबा जोंना मा जायो होमबा दानस'लायबा खोरजानाय जायो देयरफर मा जागोन खोरजानाय बिदिनो जुदि नैबे मोनबा मा जागोन जोंना नांजाबलायनाय मोनबा खोरजानाय आरो लिक जाबा जोंना मा जागोन खोरजायै दा नेक्स्टखौ नायलायनोसै दा नेक्स्ट 2 नाम्बाराव दङ 2x minus 3y equal to 8 4x minus 6y equal to 9 दा नैबे जुदि x आरो y गैया बिथिं बे लेफ्ट साइड राइट साइडथिं जायोबा बेखौ बिथिं लाना फै दा बेफोर मा जागोन दा लाना फैबा 2x minus 3y minus 8 equal to 0 प्लास जाबाय माइनास जाफैगोन दा नैबे थिग बिदिनो बेखौबो बिथिं लाबोनोसै मा जागोन 9 देयरफर a1 equal to मा जागोन a1 equal to 2 b1 equal to मा जागोन माइनास 3 ओमफ्राय c1 equal to मा जागोन माइनास 8 जागोन बिदिनो मा जागोन a2 equal to 4 b2 equal to minus 6 c2 equal to minus 9 9 मिथिनो जानांगौ नैबे जाबाय a2 b2 c2 नैबे जाबाय a1 b1 c1 माने आगोलनि इकुवेशना जागोन a1 आरो नेक्स्ट इकुवेशना जागोन a2 माने फार्स्टनिया 1 1 जागोन नेक्स्टआ 2 2 देयरफर चेक खालामदो a1 बाय a2 चेक खालामदो a1 बाय a2 नायदो मा जायो 2 बाय 4 जागोन फज'बाय आरो मानफोरखौ 2 बाय 4 जाबा नैदो निखौ रानबाय 2 जाबाय 1 बाय 2 जागोन ओमफ्राय a2 सरि b1 बाय b2 चेक खालामदो b1 बाय b2 b1 मा दङ माइनास 3 माइनास 6 माइनास केन्सेल नैबे जागोन 1 बाय 2 नैबे जागोन 1 बाय 2 माने 3 जों 6 खौ रानबा मा जागोन 2 दा थिग बिदिनो नैबे जुदि नोंसोर मोननाया समान जायोबा c1 बाय c2 खौ चेक खालामथारनांगोन माइनास 8 बाय माइनास 9 दा नैदो मा जाखो जोंना केन्सेल थांबाय दा इखौ मादोंबा थाङो नामा जोंना बेखौ जोङो रावजोंबो राननो हाया गतिके जोंना मा जाखो 8 बाय 9 जाबाय देयरफर मा मोनखो जोङो a1 बाय a2 इक्वल टु b1 बाय b2 इक्वल टु सरि डाज नट इक्वल टु c1 बाय c दा नैबिदि जाबा जोंना मा जायोमोन बेखौबो आगोलनि भिडिअ सावरायखानाय दोङो दा बिदि जाबा जोंना मा जायो जुदि a1 बाय a2
इक्वल टू b1 बाय b2 जायोबा जोंना मा जायो जोंना लिक जायो बेखौ मिथिगौ बा जोंनो लिक जायो जाया सोङाखै जों बा बेखौ मिथिना लानाया मोजां दा नैबे जाबा लिक जायो दा लिक जाबा जोंना मा जायोमोन आगोल बुजायखाबाय आं लिक जाबा मा जायो लिक जाबा खोरजायि गतिके दा मा लिरगोन देयारफोर खोरजायि देयारफोर इनि एन्सारा मा जागोन खोरजायि दा 3 नाम्बारखौ नायनोसै 3 नाम्बार जुदि नैबायदि जुदि 3/2x + 5/3 नैबायदि जुदि होनाय थायोबा बेखौ दुससासो लाना खालामनांगौ दा दुससासो लानोसै 3 आरो 2 आरो 3 नि दुससाया मा 6 बेखौ नैबायदि लानोसै 2 आरो 3 रावजोंबो रानजाया मा जाखो गासैबो सानजोबना होदो 2 आरो 3 दा 2 जों 6 खौ रानबा मा 3 मोनो 3 जों 3 खौ सानजोबनांगोन मा मोनगोन होनबा 3 जों 3 सानजाबा 9x नै प्लास आनियाव फैबाय 3 जों 6 खौ रानबा 2 जों दा नै 5 खौ सानजाबदो बेसां 10y = बेसां 7 दा इखो क्रस माल्टिप्लिकेसन माने सानजाबना होदो नैखौ सानजाब बेखौ सानजाब मा जागोन होनबा 9x + 10y = 6 दो 7 सानजाबा बेसां 42 इथिं लाना फैदो दा 9x + 10y -42 = 0 दा नैखौ जों खालामनो दरकार गैया बे जेनेरेल फर्मुला बायदि दङ जास्ट बेखौ 14 खौ इथिं लाना फै 9x - 10y - 14 = जोंना मा मोनखो 0 देयारफोर नैबे x1 मोनना नैबे a1 = 9 b1 = 10 c1 = मा -42 थिग बिदिनो नैबे a1 = मा a1 = 9 नैबे मा जागोन a2 b2 = मा जागोन -10 c2 = जागोन -14 देयारफोर चेक खालामदो a1 बाय a2 चेक खालामदो a1 आ मा दङ 9 a2 आ मा दङ 9 = मा जागोन 1 इदि दानबा ओमफ्राय b1 बाय b2 मा जागोन -10/10 10 दानजादोंमोन बाद नैबे -1 जागोन दा नैसो मोननाया समान नङा मानोना मोनसे मा दङ मोनसे प्लास दङ मोनसे मा दङ मोनसे प्लास मोनसे मा दङ जोंना माइनास दङ देयारफोर मा जागोन देयारफोर मा जागोन a1 बाय a2 डाज नट इक्वल टू b1 बाय b2 माने बेयो मा जायो बिदि जायोबा जोंना दानसलायमोन आगोलनि भिडिअ जों बुजायखाना दोनदों बेखौ जा बार बुंबाय थाले आं दा बिदि जायोबा मा जागोन बे देयारफोर मा जागोन इयो खोरजानाय दानसलायबा मा जागोन जोंनिया खोरजानाय आगोल बे नै भिडिअखौ माने भिडिअफोरखौ नायनायनि आगोलावनो नोंथांमोना गांसे बोहि आरो कलम दिहुनना लाखा आरो थुगिलांबाय था जि लिरलांदों दा नैबेबो थिग दानि बायदिनो खालामबाय बेखौ लाना फैदों नैबेखौ आगोल 4 नाम्बारखौ बिदिनो खालामसै नैखौ इथिं लाना फै थिग बिदिनो नैनिखौबो लाना फैदों +6y + 22 = 0 नैखौ 0 थांनानै सरि देरफोर मा जागोन a1 = 5 b1 = -3 बेनिफ्राय c1 = -11 थिग बिदिनो नै a2 मा जागोन -10 b2 मा जागोन 6 बेनिफ्राय c2 = मा जागोन 22 देयारफोर a1 बाय a2 दिहुनदो a1 बाय a2 = 5 बाय मा -10 = मा जागोन 1/2 बेनिफ्राय b1 बाय b2 दिहुनदो नि मा जागोन -3 बाय 6 = मा जागोन -1/2 बेबो समान बेनिफ्राय दा समान जायोबा जोंना मा दिहुननांगोन c1 बाय c2 दिहुनदो c1 बाय c2 c1 आ मा 11 c2 मा 22 = मा जागोन बेजों बेखौ दानबाथ' 2 जागोन -1/2 दा नों नुनो थाङोबा मा मोनखो जोङो गासैबो समान देयारफोर a1 बाय a2 = b1 बाय b2 = c1 बाय c2 दा बिदि जायोबा जोंना मा जायो मोनसे हांखोआ मा जायो बिदि जायोबा मा जायोमोन बिदि जायोबा जोंना नांजाबलायो देयारफोर मा जागोन देयारफोर खोरजानाय नांजाबलायबाबो खोरजानाय दानि लिरनो हाखाबाय आं खोरजानाय दा नेक्स्टआ मा दंलायो नेक्स्टआ नैबे दङ दा नैबायदि जायोबा जों दुससा दिहुनना खालामोमोन दुससा दिहुनलायनोसै दा नै गासैनिबो दुससाया मा जागोन नैथिंनिया नोंनियाव सिङाव 1 दङ नालाय 3 आनो जाबाय 3 जों दा 3 खौ रानबा 3 आनो जागोन 3 जों 3 खौ रानबा 1 जागोन 1 जों 2 खौ सानजाबदों मा जागोन 4x 1 जों जायखिजाया सानजाबा बेखौनो मोनदों प्लास 1 जों 3 खौ रानबा 3 मोनबाय 3 जों 2 खौ सानजाबा मा 6y = मा जाखो 8 दा क्रस माल्टिप्लिकेसन खालामबाय नोंनि सिगां 1 दङ बेखौ सानजाबाय 4x प्लास बेखौनो मोनबाय 1 जों जायखिजाया सानजाबा 8 जों 3 खौ सानजाबा 24 ओमफ्राय जेरै 4x प्लास नै मा मोनखोमोन 6y नैखौ इथिं लाना फैदो -24 = 0 दा नैखौबो 12 खान्था लाना फैदो 2x + 3y - 12 = 0 देयारफोर a1 = मा 4 b1 = 6 इनिफ्राय c1 = -24 इनिफ्राय a2 = 2 b2 = 3 इनिफ्राय c2 = -12 देयारफोर a1 बाय a2 दिहुनसै मा दङ 4 बाय 2 = मा 2 नै दानदो 2 जागोन नैबे 2 जाबाय इनिफ्राय b1 बाय b2 b1 आ बेसेबां जोंना 6 b2 आ बेसेबां 3 बिदिनो दान बेसेबां मोनगोन 2 दा बिदिनो समानबा c1 बाय c2 खौ जोंना दिहुनथारनांगोन c1 बाय c2 c1 आ बेसेबां दङ -24 इनिफ्राय 12 -12 माइनास केन्सेल नैबे मोजां 2 = 2 गासैबो समान मोनबाय देयारफोर मा जाखो a1 बाय a2 = b1 बाय b2 = c1 बाय c2 देयारफोर मा जागोन नैबे मोनसे मा जागोन जोंना नांजाबलायबा मा जायो जोंना मा जाहैगोन खोरजानाय स' बे भिडिअ एसेनोसै स' नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला बा बुजिनाय मोनदोंब्ला लाइक खालाम आरो हाजासे माने लोगोफोरजों शेयार खालामज्लाय
आरो नोंथांमोना जुदि माबाफोर सोंनो दोङोबा जोंनि कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन आरो नोंथांमोना जुदि जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथांमोना आगोलनि नटिफिकेसनखौ नुनो मोनो आरो बेनि लोगोसे नोंथांमोना बे बेल आइकनखौ थुनानै होबानो जाबाय गोजोन्थों लोगोफोर बाय बाय दिनै एसेनोसै